जायलायालाय न'आव दंना गैयालै गोसोखांसोदो माबा बिनि थाखायनो खानाय स्ट्रेट बोना फैबाय आङो गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं ओइ गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं आं खिफि गुबुलायनाय बुजाब्लाबो आं खिबुलायनाय रायजाब्लाबो नों जायलिखौ मोजां मोनखायो गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं गोरबो खनायाव मा दं नों नेवलि सरि नों जायलिया दं आहाय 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 Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's fine. Fuck local radio stations, I got more plays than all of these rappers combined. I'm going again. Ayu, आखायाव सेखा खंखाय सेराव जिरायनानै आथिंसे हेबबावनाय आरो बे सेखाखौथ' साउथ इन्डियायावसो नुनो मोन्दोंमोन आं तुरुन मा जाबावगोनलै दिनैलाय मदाय नुब्ला आं गिया हौवायानो दख'ना गानग्रा हारियानो जाबाय मिया हे सोर बासायदो नङाबा बुथारसिगोन आंखौ जायलिया बोराय बाथौ मा जाबावगोनलै बहा थांनाय नोंनि महरा गोजा गोजा नोंनि ब्लाउसआ गोजा गोजा नोंनि दारि सरि नोंनि दख'नाया गोजा गोजा माइबासो बुंफ्लांबाय नामालै आंलाय मानसियालाय फाग्लासो बोरखो ना माखो मा जाखो जेबो जायाखै सना जेबो जायाखै सना आं ओरैनो जसनायनि प्रेक्टिस खालामबाय थादों फाग्लायानो जामारबाय जों माने जसलं गामियाव कम्पिटिसन दं जसनायनि बेनिखायनो सना खारग'नाय बायदि मोनबाय आं बहा थांनाय होनदोंमोन आं नोंखौ बहा थांनाय आयु माथो WWE सो सोलिगासिनो दे बुलाय आं नायनि आया सगाव थांदोंमोनलै सना सगाव नोंनि बे टेटुआ मोदोमखौ लाना सगावसो बे थांनो फैदों नों हा Oh no आया मायाव थांनांगौमोनलाय मंगल ग्रहआव गैला दानाबा कमेडिसो खालामना लाफ्लांबाय You communicating आंजों नोंनि बे गुसिबसिब एन्जर गादा बायदि खुगाखौ लाना आंजों दान्थे बिदान्थे खालामफैदों हा सेखाखौ नुवाखै ये रहा जन सिना का स्लेम साला दा आंनि आखायाव पपकर्न थानायमोनब्ला आरामनो जना जायै नायनो आरोबावसो मोजां जाबावगौमोन माय WWE दामि सना आया हा मा जोंखोल फिसा एम्फौ बिरफुंसोदों हा है गैला आंनि हौवाया फाग्ला जामारबाय हा मा बिलाय सांग्रेमा होनना बुङो बेखौ सांग्रेमा मिथिबायलै मेडाम मिथिबाय वाह दासो आन्डारटेकारा रमान रेन्सखौ होख्लायनाय बायदि मोनदों माइफोरनो दोननाय जोलैखौ बुङो माइलि खानाय गैयै सिख्लाखौ बुङो टाक्लि सारा बुहुमावनो नोंनि हिन्जावनि मुंखौ होनना बुङो जायलि सालारे मोनथिना लाखा केसार बिफा मोनदों नों गावखौनो केसार बिफा मोनाखैलै सना मोनाखै दानो बिनि सिनपान्जि बायदि मोखाङाव हाब्रु गेसावखौनो फुनफ्लेजोबना होगोन नामा साला जायलि मा जाखो मानो सिरि जिबौ मोनामसोलाबाय नामा
दासो अमा बेदराव मस्ला नांहांदों गोथावनो जेबो सानाखै सना नोंनो मोजां खोथा सानबाय दंमोन ए मोजां ना आं नोंनि बिलुर पिपि बडिखौ माब्ला अमा देनो हागोन बेखौसो सानबाय दं साला जायलि माथो लाबोखो आंनोलाय सकनिफ्राय उफ बा माथो लाबोबावखोनो इमब्लु सत्रनि मोखाङा बोरमा बेब्राखौ बुङो इंलिशाव शिप आरो ला होननायखौ इंलिशावनो बुंबावो किप नै सना आं नोंनो लाबोदों गिफ्ट हे भगबान आं बिसोरनि रमान्टिक सिनखौ नुना गोबानो संखारबाय वाव मा एसेबां लेट्रा गिफ्ट एसेबां मोजां गिफ्ट लाबोनायखौ लेथ्रासो होनबाय आंनि गिफ्टआ लेथ्रासो जाबाय मा गैला नों तुरुन गैला नोंहा बे बुहुमाव जायगा गैला सनायालाय दुखु मोनमारबाय नामा सरि सना सरि आं नोंखौ ओरैनो एदावदोंसोना आंनि मेगनखौ जों मोदैगौमोन गिफ्टआ लेथ्रा नङा दा मोजांसो तुझ्या मोदैगौमोन आङो हे इसोर मा नाटक बे आलाय अरन ना बारहुंखा जाखो जानाय नंला सनाखौ पटायफिननांसिगोन सना एफा मोजां नै लाखाबाय आं गिफ्टखौ उफ नोंलाय लाखागोन दा जायलिलिनो चिनपान्जिनि खोमा लाना हा मोजां मारना सना औ मोजांथ' आरो हे ए गोरियालनि नङा माबा टिसपियानसो मोदै माथो हालालै आं सहायनो बिसोरनि नाटकखौ दसे थाबावब्ला बेहुस जानानै गोग्लैसिगोन आं थेंक इउ सना सना बारा बारोब्ला गाबलाङो हिउ हिउ बारहुंखाया फैयो सिउ सिउ सना आं नोंखौ जा मोजां मोनखायो आइ लभ इउ थोद जाम्बा बोरायनानैबो रमान्टिक मुदानो खाराखै हे इसोर बासायदोहाय आंखौ खर' मिदिंसोबाय बिसोरनि नाटकखौ नायना पाप्पि लाहारिया गानो सना बाना सोरबा जाब्ला थायो खावलाया साना हिलेनायाबो जायजों पात्ता मोनबावा बेनो जाबाय आंनि जायलि सना थोद जाम्बा बिदि बुंनो मोना मा हेलिनाल' बेन्जि लिना मिना टिका रावबो पात्ता मोनखाया आंजों जालाहाय जाला आंना खर'आ 200 स्पिडआव गिदिंबाय मोनथियाखै आंखौ बेसेदि समायना गथ' गोरलैया खिज्रिदो प्रेट प्रेट फाग्ला मानसिखौ बुङो क्रेक नै सना आं नोंनि थाखायनो खालामबाय खानायखौ स्ट्रेट खानाय स्ट्रेट खालामग्रा नों खानाय स्ट्रेट हा दासो हामबाय आंना
खर' मिदिंनाया बासायबायहाय इसोरा बेथोनिबो आंलाय बेलेगाव थांनाय मानसियालाय माबोरैथो मिथिनांगौ सना आब' फैदों ना मादों जालालै जाला नोंजों थास' बिफाङावनो थांनानै फासि नांनोसै खोमा नों खबर लानो नांगौ ना नाङा मा जादों मा जायाखै आंनि आबो फैनायाव बेयाव खानायसो स्ट्रेट खालामहैदों हो साला होना हो तुरन खिगयखो बे गाद'नि खानायखौ स्ट्रेट खालामब्लाबो एखेसो माथो सरि सना दानो नोंनि बे हाथैनि सिन्दा बायदि गन्थंखौ गरद लायनानै हास'जोबना होगोन आं सिनाय मोनाखै साला तुरुनखौ सना बोरो आब'आलाय नों आब' फैदों होननाया नहब आब' ओइ आब' ओइ आब' ए आगैया फैबाय आरे आब'सो माथो नङा मदायसो आं गाजाथार आब'आ सना आब'नो साहाफोर फुदुंना होफैदोंना होफैयाखै उफ होगोन नोंनि हिन्जावा साहा फुदुंना बे बुथुआ आखाइखौ लाना साहासो फुदुंगोन ना माइबासो फुदुंगोन बे लाजिनोबो रोङा खोमा औ होफैबाय मानो होफैयाखै जानो नों बुङोब्ला नोंखौबो फुदुंना होफैनि जागोन ना दे आब' थौ न' सिङावनो रायज्लायनोसै दे थौ आगै नोंखौ मोद्लाद्लानो उफ मेंबायहाय आंबो बिजावजालि थियाटारखौ नायना मुगासे उन्दुहैनोसै आंहा